हेलो गाइस आं निजम आरो नोंथांमोना नायबाय थादों आंनि निजम ब्रह्म YouTube चेनेल दिनै मोनसे मोजां भिडिअ लाना फैदों नोंथांमोननि सेराव आं लाबोदों दिनै सडियाम मेटेल आरो नोंथांमोना मिथिगौ मेटेलनि सायावथ' नोंथांमोना चेप्टार मोनखादो 9 थाखो 9 थाखोआवनो मा मेटेलजों मा लोगो लगायबा रिएक्शन जायो बेबायदिनो सडियाम मेटेलजों आरो दैजों लोगो लगायबा मा रिएक्शन जायो नोंथांमोना बेखौथ' मिथिखागौ जानो हागौ आरो जुदि मिथियाखैबा आरो मिथिगौब्लाबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना नुनो मोनगोन सडियाम मेटेलखौ जेब्ला दैयाव आं गारना होयो अब्ला नोंथांमोना माबायदि रिएक्शन नुनो मोनगोन आरो बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम आरो बुजिनो थाखायबो जोबजासिम आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय अब्ला बेनि थाखाय आङो गिबियावनो दैखराव थांनांगोन दैखराव थांनानै बेखौ दैखराव गारगोन आरो बे सडियाम मेटेलखौ आं लाबोदोंमोन आमेजननिफ्राय पार्चेस खालामनानै आरो बे 100 ग्राम सडियाम मेटेल आरो बे सडियाम मेटेलखौ दैयाव गारगोन आरो दैयाव गारनानै मा जाक्का एक्सपेरिमेन्ट ओंखारगोन नोंथांमोना बेखौ भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो नोंथांमोना आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना न'आव बेखौ खालामनो दाना जा अब्ला न'सिम थांनि आरो एक्सपेरिमेन्ट लेट्स र गिबियावनोथ' आं खपाखौ खुलिग्रोनांगोन आरो खपाखौ खुलिनानै सडियाम मेटेलखौ दिहुनबाय बेनो जाबाय सडियाम मेटेल नोंथांमोना नुदो आरो बेखौ आं दैयाव गारगोन 1 2 3 सडियाम मेटेलनि एक्सपेरिमेन्ट नोंथांमोना माबायदि मोनखो जुदि मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदाननिफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेबायदिनो अराय टेकनिकेल इनफरमेटिभ आरो बायदिसिना मोजां टिप्स एन्ड ट्रिक्स लानानै नोंथांमोननि गेजेराव अरायबो नुजानो नाजागोन अब्ला दिनै एसेनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बायबाय आरो नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव आरो माबाफोर जुदि मिथिनो लुबैदोंबा अब्लाबो कमेन्ट खालामनो कमेन्ट बक्सआव लिरनो दाबाव अब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै अब्ला दिनै एसेनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बाय